खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ नैबे बिजनी नोगोरनि सबायझार ब्लक बिपिएफनि मावखुलिनि लांगोनायाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे होंगो दोंगो मानसिफोरखौहाय बा बिपिएफनि मददगिरिफोरखौ दान्दिसे उनाव बिथांमोननि ब्लेसिं रेलि बे ब्लेसिं रेलिया जागोन जों खोनानो मोनदों बेहाय बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लागोन दा बे रेलि जागायनायनि सिगांनो सबायझार ब्लकनि मावखुलियाव होंगो दोंगो रोजा रोजा बिपिएफ सापर्टारफोरखौ जों नुनो मोनदों दा बेनि सिगां आं बिपिएफ लाइमोननि आफादगिरि रिनजय बर' बिथाङा मा बुङो फै जों एसे मिथिनानै लानि बिपिएफ हानजानि सेथि बिजाथि मुं फारिलाइ फोसावनायनि उनावहाय दाब दाब जायगायाव रायजोफोरनि आशीर्बाद रेलि अदेबानि ब्लेसिं रेलि लाबोबाय थादों बेबायदिनो दिनै नैबे चिरां जिल्लानि बिजनीयावबो लादों दा बे हाबाफारिया जागायनाय सिगांनो नैबे सबायझार ब्लकनि सिङाव रोजा रोजा सुबुं थुबुर जाफैनाय नुदों मा फोरमायो जोङो थांनाय 6 तारिख आगस्टनिफ्राय गसाइगावनिफ्राय जागायनानै फैयै फैयै दिनै बिजनी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनथाम समस्ति दङ जोंहा सुबाइझार मानास सेरफां आरो थुरिबारि बे मोनथाम समस्तिखौ लानानै दिनै ब्लेसिं रेलि रायजोफोरनाव बोर बिनाय हाबाफारि लादों दान्दिसे उनाव बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारि साराबो नुजाथि फैगोन आरो दिनै नोंथांमोना नुबाय बे रेलिया जागायनायनि आवगायनो ओरैबायदि रोजा रोजा हाजार हाजार सुबुंफ्रा बे रेलियाव बाहागो लाफैदों बे हाबाफारियाव बे समस्तियाव थानाय गोबां रायजो राजाफोर दिनै माने माइनरिटिफोर बेंगलिफोर राजबंशीफोर बर' हारसा गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो दिनै गोसो गुदुं जानानै लोब लोब बे रेलिनि हाबाफारियाव दिनै बाहागो लानाय नुदों आरो बेखौ नुनानै जोङो गोसोआव मोनसे 100% कन्फिडेन्स फैबाय जे बिजनी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जोंना माने मोनथामबो समस्तिया इलेक्शनाव बिराद बुरजा माने मार्जिन लानानै भटआव देरहाग्रा रोखा जाबाय आरो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो जोंहा सेप्तेम्बर दानाव दुर्गा फुजानि आवगाय जोंहा बिपिएफनि सरकार जागोना 100% माने रोखा जाबाय ना दिनैनि बे रेलिया फोरमान होबाय आरोखि दिनै जोंहा मोनथाम ब्लकआव गासै 20,000 टारगेट होदोंमोन खिन्थु दिनै नुबाय मोनसे ब्लकआवनो 10,000निबो बारा मानसिफ्रा बावहाय ओंखारबोदों आरो टारगेटनि बारा मानसिफोर ओंखारबोदों माने दिनै सारा बिटिसियावनो मानसिफोरा मोनसे दोहौ मोनसे गोदावनाय फैबाय गोसो गुदुं जानानै बयबो गावबा गावनो हारसिं ओंखारबोदों जोङो टारगेटनि साफ्रोमबो बुरजा मानसिफोरा माने ओंखारबोनानै बिपिएफनि बे रेलियाव बाहागो लानाय नुदों आरो बेनिखायनो दिनै बिपिएफआ जोबोद मोनसे शक्तिशाली मोनसे राजखान्थि हान्जा जाबाय आरो बिटिसिआव बिपिएफ हान्जानि दैदेननायाव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो सरकार दागोना दिनै 100% रोखा जाखाबाय आरोखि दा नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे बिपिएफ लाइमोननि आफादगिरि रिनजय बर' बिथाङा नैबे रेलि जागायनायनि सिगांनो थुबुर जानायनि सायाव फोरमायबाय आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो खावलायदों नैबे सबायझार ब्लकनि मावखुलिनि लांगोनायाव बिपिएफ सापर्टारफोर बा बिपिएफनि मददगिरिफोरनि होंगो दोंगो बेखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायबाय